बावै बुंबाय एनडिबिनि आङो फैसा खांग्रा सिगाङाव बुंदोंमोन माने माबाफोर मोनोबा बेखौ होनोसो नांगोन ना बेंटल बिथाङा आंखौ माला फैसा खांनाय नुखो आंबोथ' खोनादों बिथाङा मोनसे समाव सोरबा लिडारनि गारि सालायोमोननो आं बेखौ बुंगोन नामा गारि ड्राइभार होननानै ओरैसो जायो गोसोम गस्ला गानना थांनांगोन ना गुफुर गस्ला गानना थांनांगो थाम खनायारि सावरायनायाव जौ लोंना थांनांगोन ना अमा बेदर जाना थांनांगो जोंनो बुजाय लेखा लाना थांनांगोन ना कलम लाना थांनांगो थाम खनायाव थांनानै थांग्रोमोना जोलायहैनांगोन ना गोबालायहैनांगो जोंनो फोरमाय मोर कथा नहय मोर लगते जिमान बिपिएफरफोरा इउपिपिएलत आहिसे पुनर बिपिएफर दुआर कोनो प्रश्न नाय बर्तमान बहुत बिपिएफर नेता कर्मी हकले আজি इउपिपिएलत आजिলৈকে যোগদাन হৈ আছে আৰু নিৰ্বাচনলৈকে আৰু যোগदान लाभ जाबाय बिथांनि बे खामानियाव जों धन्यबादसो होनांगोन बिथाङा सासे जोंनिफ्राय थांदों आरो हाजार बिजेपि जानायफ्रा दिनै जोंनि हानजायाव हाबफैगासिनो दं आरो हाबफैनो आवगायगासिनो दं मानो बिथांमोननि जाहोना जाहैबाय रातिपुवा उठी चौकीर পৰা নামাৰ লগে লগে হিটো এটা সেকশনত পৰে কাৰণ আপুনি ভৰি দিয়াৰ লগে লগে পিপৰা বা কিবা এটা মৰিল আৰু হিটো আজিকালি কি মানে এই যে জীৱ জন্তু ভাল পোৱা কিবা আছে যে মানে মানুহবিলাক আছে যে এনজিও টেনজিও এটো যদি কেছ দি আপুনি বিছনাৰ পৰাও নামিব নোৱাৰে হিটো এটা সেকশন গতিকে আপুনি যদি খুটি নাতে সবত পেলাই যায় ঘৰত গিৰিয়ে ঘৈণীয়েকৰ মাজতো সেকশন এটা ওলাব লৰা মাকৰ মাজতো এটা সেকশন ওলাব ৰান্ধনী ভাত বাঢ়ি দিয়াৰ ক্ষেত্ৰতো সেকশন এটা মানে সবতে তুমি যদি কমপ্লেইন দিয়ে এটা নহয় এটা সেকশনত পৰিবই যেনেকৈ পুলিচে আজি কেছ দিয়াৰ লগে লগে এই গোটেই মানুহবিলাক কিবা নহয় কিবা এটা সেকশনত খুমাই দিছে এতিয়া এটো কৰ্ডত বিচাৰ হৈ আছে একচুয়ালি এই সেকশনৰ মতে তেও মানে দখী হয় না নহয় এতিয়া বিচাৰ কিমান বছৰ বিচাৰ হ'ব গতিকে ইমান বছৰ যেটো আনএন্ডিং আমি আজি দেখিছো মানুহ মৰি গিলিও জাজমেন্টটো হোৱা নাই কিন্তু সেই মানুহবিলাকৰ লাইফটো কি হ'ব যিবিলাক যুৱতীखौ सोदांना थाङो अब्ला बे पार्टी आरो बे संगठना मालाबाबो रायजोनि जानानै खामानि मावनो हाया आरो थांनानै थानोबो हाया गतिके पार्टीया गिदिर ना व्यक्तिया गिदिर तामुल बिथाङा बिखौ थगायदों माने हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनायखौ टिभियावनो होदों अदालगुरियाव बुंनायखौ नुदों आरो गुबुन जायगायाव बुंदों ओमफ्राय दिल्लीयाव बुंनायखौ जोङो डाइरेक्ट नुदों जे बडलेण्ड मोननायनि कुनु क्राइटेरिया गैया आगोलाव गसाइगावआव गोबां बोसोर सिगाङाव मोनसे जथुमा बिथांमोननि आफादनि जानायावबो बुंदों जे बडलेण्डर खपुन देखि लाब नाय गतिके बेखौ एसे खोमानानै लाब गैया बेबायदि खोथाखौ रायजो राजाखौ थगायनो नाजानाङा जुक्तिखौसो बुंनांगो मानो बडलेण्ड मोना जुदि बडलेण्ड मोनमाराबा बे जुक्तिखौ बुंनांगो आरो हाग्रामा महिलारिनि खोथाखौ मिडियाया बिखौ माने सुंद' खालामदों एडिटिं खालामदों होनना बुंनायाबो एकदम माने चाइल्डिश एसे उन्दै गथ'नि बायदि बुंनाय जादों मानोना बे मिडियाया बे बर'नि मिडिया नङा बे हारसानि मिडिया आरो हारसानि मिडियाया हारसानि टिभिया मानो एडिटिं खालामनो हारसानि टिभियाथ' मोजांसो मोन्दों बुंनायखाय बेखौ डाइरेक्ट बुंगोन हारसाया मानोना बडलेण्ड जाजानो लुबैया ओंखायनो हारसानि टिभिया बेबायदि निउस मोनोबा बेखौ दामबायानो थागोन दा दैमारि बिथाङा बेखौ थगायनाङा जिहेतु बिथाङा बड'फानि समावबो दङमोन होन्दों इउजि ब्रह्मनि समावबो आंबो मिथिगौ बिथाङा एजिएसमोन एबसुनि एजिएस हिसाबै गोबां रल लादोंमोन बडलेण्ड मोननो थाखाय बडलेण्डखौ दाफुंनो थाखाय उनाव बिथाङा एमएलए हिसाबै थांनानै खामानि मावहैदों बिटिसि एकर्डनि समाव दा बै खोथाफोरखौ जों बयबो मिथिजोबगो आरो बै समाव बिटिसिखौ मोनगोन बिटिसिखौ लानो होननानै आन्दोलन खालामाखैमोन बै समनि आन्दोलना जाबाय डिवाइड आसाम 50-50 नो बडलेण्ड नो रेस्ट आरो बिखौनो दिनै गासैबो बुहुमाव थांनानै थानाय बर' फिसाफ्रा इभेन आं बुजियो बिपिएफफ्राबो बिथांमोनखौ हाग्रामा महिलारि बिश्वजित दैमारिमोनखौ नागारनानै हयथ' बिश्वजित दैमारिनि गोरबोआव आं मा दोङो मिथिया जे बिथांमोनखौ नागारनानै साफ्रोमबो बिपिएफनि बर' फिसाफ्राबो बडलेण्डखौ जे लुबैयो आं बिखौ बयबो मिथिगौ आंल' नङा बयबो मिथिगौ आरो बिथांमोननि गोबां मानसिफ्रानो जोंनो बुंहरो जे सोमावसारनायखौ थाद'नो मोना सोमावसारनाया कन्टिनिउ जानांगौ आरो बिनिख्रुइ डाबल जाबावनांगौ होननानैसो जोङो बुङो जोंखौ बिथांमोना बुङो दा बेनिखायनो बिथांमोना रायजो राजाखौ थगायदों आरो राजाखौ थगायनाङा जुदि बडलेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैयामोनबा 1987आव क्राइटेरिया दङमोन नामा 1996आव सेकेन्ड फेज मुभमेन्टखौ जेला स्टार्ट खालामबाय बिथांमोना बै समाव क्राइटेरिया दङमोन नामा आरो बडलेण्डखौ मोना होनबा मानो मोना 100% मोना 102% मोना मानो मोना बेखौथ' रायजोफोरनो बुं क्राइटेरिया गैया होननाया मोनसे जुक्ति होबाय दे क्राइटेरियाखौ बिथांमोना मा क्राइटेरियाखौ बुंनो नागिरदों मानोना भारतनि संबिधानाव मोनसे गोदान रायजो जानांगौबा बेवहाय क्राइटेरिया नांगौ होननाय जेबो गैया कुनु मोनसे रायजोआ क्राइटेरियाखौ लानानै जायाखै सोमावसारनाय खायसे रायजोआ जादों पलिटिकेल माखासे आन्डारस्टेन्डिंआव रायजोआ जादों तेलेंगाना रायजो जानायनि सिगाङाव के चन्द्रशेखर राव दानि जि चिफ मिनिस्टार बिथाङा 11 दिन आन्दोलन माने हांगार स्ट्राइक खालामदोंमोन आरो बे हांगार स्ट्राइकआव भारतनि होम मिनिस्टार चिदम्बरमआ थांनानै बुंहैदों जे नोंथांमोननि जि तेलेंगाना दाबि जों कनसिड खालामबाय बिनि सिगाङाव तेलेंगानायाव प्राय 600सो मानसिफ्रा सुइसाइड खालामनानै थैदों सोरबा सावनानै लादों सोरबा बायदिसिना खालामनानै थैदों दा बेवहाय मोनसे परिबेस जादोंमोन दा
जोंनियावबो दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया दिनैसिम भारत सरकारा जोंजों रायलायबाय थादों आरो आंथ' सानगोन दिनै बै समाव पिटिसिनि लिडारफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मेल मिटिङाव रायनाय खोनादोंमोन इभेन बिथांमोनाबो रायदोंमोन जे पिटिसिया सानफा मोनफा खोथा बुङो दानो उदियासल नांगो दानो उदियासल नाङा बै खोथाफोरखौ बुंनायखायनो रायजो राजाफोरा बिथांमोनखौ जोगारदोंमोन दा दिनै बिपिएफआव थानाय दैदेनगिरिफ्रा आं साना जे बिथांमोना माने बड'लेण्डखौ बियोबा माबा मोनसे जागोन बेबायदि आं साना जे बिथांमोना बड'लेण्डखौ बिबाबो बिथांमोना माने मा पावाराव थानो हागोन तुलिराम रंहांखौ नोंथांमोना नुदों कार्बि आंलंनि तुलिराम रंहांआ जोंनो अट'नमास स्टेट नांगौ होननानै दाख्लैबावै डिमान्ड खालामहैबावबाय इलेक्सन बोथोरनि सिगाङावबो बिथाङा माने अट'नमास स्टेट नांगौ होनना डिमान्ड खालामगासिनो दङ सिफ जानानैबो कार्बि आंलं आरो आंखौ लोगो मोननायाव बुंदों जे नोंथांमोननि सिफआ मानो बड'लेण्ड बिया जोंथ' अट'नमास स्टेट बिगासिनो दङ थाखा फैसा गासैबो हरगासिनो दङ माने अट'नमास स्टेट बिनो दा दिनै जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफोरनि खर'आव मा बेराम मा एम्फौ हाबदों आं मिथियाखै जे दिनै बर' रायजो राजाखौसो बिथांमोना जोगारनानै जायफोर बिथांमोननि बेसआनो नङा दिनै बिथांमोनखौ सिफ बानायदोंबा एमपि बानायदोंबा एमएलए बानायदोंबा बर' रायजो राजाखौ गारनानै जानो हागोन नामा बर' रायजो राजायानोथ' बानायदों दा बे बर' आइ आफा रायजो राजाखौ कमप्लिटलि जोगारनानै 110% बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोननायनि खुनु जुक्ति गैया आन्दलनजों बड'लेण्डआ जाया अब्ला मा फर्मुला दोङो माला मोनगोन बेखौ मानो रायजोनो होआखै मिज'रामा जादोंमोन साबेसे एमपि दङमोन जि समाव अरुणाचला जादोंमोन साबेसे एमपि दङमोन जि समाव सिक्किमा रायजो जादों साबेसे एमपि दङमोन दा दिनै एमपि एमएलए थानांगौ पार्लियामेन्टआव खोथा बुंनो थाखाय खिन्थु विदर्भ रिजनाव दा 10 जन एमपि थानानैबो विदर्भ रायजोखौ मोनाखै विदर्भ एरियायाव दिनै गाडकारिया नितिन गाडकारि जायनिखि केन्द्र मिनिस्टार बिथाङा पार्लियामेन्ट इलेक्शननि समाव लिरना होदोंमोन जे आं देरहालाङोबा विदर्भ रायजोखौ बानायगोन दानि महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार देवेन्द्र फडणवीस बिथाङा लिरनानै होदोंमोन जोंनि दोलोआ देरहालाङोबा बिजेपिया जोङो विदर्भ बानायनानै होगोन ना मानो दाबो जायाखै विदर्भ रायजोआ गतिके एमएलए एमपिखौ जोंनो नांगौ बिथांमोना देरहानानै थांनानै जोंनि इस्युखौ खोथा बुंहैनांगौ सासेल' एमपिजों जागोन ना सानैल' एमपिजों जागोन बे मेटार नङा जोंनो किन्तु एमपिखौ नांगौ जोंनो खोथाया पार्लियामेन्टआव सहैनांगोन बै समाव जेरै सानसुमा खुंगुर बसुमतारिया देरहाना थांनानै पार्लियामेन्टआव बुंहैदोंमोन इउजि ब्रह्मआ देरहाना थांना पार्लियामेन्टआव बुंहैदोंमोन लोगोसे जोंनि 91आव एबसुजों देरहानाय एमएलएफोरा थांनानै एसेम्ब्लियाव खोथा बुंहैदोंमोन 2001आव एबसुआ देरहाहोनाय बै समनि बिएलटिआ देरहाहोनाय एमएलएफ्रा थांनानै खोथा बुंहैदोंमोन अब्ला बे पार्लियामेन्टारि प्रसिडिं लामाया मोनथाम बिथाङा बुंदों मोनसे लामाया मोनथाम एक नाम्बाराव मुभमेन्टखौ नांगोन मुभमेन्ट नङाबा जानाय नङा दिनै अल इन्डियायाव रायजो बिग्राफोरजों जोंजोंल' टगा जाबाय थादों बर' ग्रुपजों एबसु एनडिबिजों मानोना जों सोमावसारदों आरो बिजेपि गभर्नमेन्टआ गोदान फैनायनि उनाव जोंजों खेबसे खेबनै सावरायखांनानै जेला बिपिएफआ बिजेपिजों हाबो बै समाव बिथांमोना स्टप खालामबाय जोंजों रायलायनायखौ मानोना बिपिएफआ लुबैया बड'लेण्डआ जाथों बेखौ बिपिएफआ लुबैया बिथांमोननिया जाबाय मा जों आन्दलन खालामनांगौ बिखौ लानानै फैसा बिना लायगोन जे बिसोरखौ थान्दा खालामनांगौबा बेखौ बन्द खालामनांगौबा फैसा हर बे फैसाखौ दिल्लीयाव बिहोयो ओंखायनो थाङै थुङै जोंनि सावरायनाया 2016आव स्टप जाबाय जोङो सोमावसारफिननानै 2017आव टगा जाफिनबाय 2008आव टगा जाफिनबाय आरो मोनफ्रोमबो टगाव हम मिनिस्टारा गावनो दङ जोङो बिथांजों स्पष्ट सोंदों स्पष्ट रायलायदों जे नोंथाङा बड'लेण्डखौ मा होनो बयबो बुङो जे नोंथांमोना बड'लेण्ड बिनायनि लेजिटिमेसि दङ नोंथांमोना बड'लेण्ड बिनायनि राइट दङ अधिकार दङ बिबाय था बिनांगोन जातिनि सार्थ नाथाय दिनै जोंहा गभर्नमेन्टआ पलिसि गैथ'वा बे खोथाखौसो बिथांमोना बुंदों पलिसि गैथ'वा जों बुंदों पलिसिखौ ला पलिसियाथ' थाखाया डिमनेटाइजेशननि पलिसि दङमोन ना पलिसि गैयामोन डिमनेटाइजेशननि डिजिटेल इन्डिया बानायनायनि पलिसि दङमोन नामा डिजिटेल इन्डिया बानायनायनि पलिसि गैयामोन गतिके नोंथांमोना जुदि जों बुंदों जे काश्मीरनि थाखाय दा नोंथांमोना घने घने रायलायनो हायोबा खनले नागाफोरनि थाखाय रायलायनो हायोबा जायफोरा सभारेन बिदों जों हादोरनि सिङावनो मोनसे रायजो बिदों जोंनि जेंनाखौ मानो सुस्रांनो हाया लास्टआव खनफ्रोमबो सावरायनायाव बिथांमोना जोंनि जुक्तिखौ मानिना लानो गोनां जायो बेखौ आंल' नङा साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफोर सावरायनायाव जायफोर दङ बिथांमोना बयबो मिथिगौ दा ओंखायनो दिनै बेवहाय माने सोमावसारनानै बड'लेण्ड मोना सासेल' एमपिजों बड'लेण्ड मोना बेखौ बिथाङा बबे जुक्तिनिफ्राय बुंदों एमपि गैयालासिनो स्टेट मोनलांदों आरो दिनै एमपि थानानै एमपिया खोथा बुङा बिसोर दुखुनांथाव दा दिनै बिथाङा सासे एमपि बिथाङा मानो खोथाखौ बुङाखै मानो बड'लेण्डआ जायाखै मानो खोथाफोरखौथ' बिथाङा बुंनांगौ रन्जन दैमारि बिथांजों मानो माने दिनै 13 मार्चनि फार्स्ट ट्रेक जाखो बे खोथाखौथ' बिथाङा बुङाखिसै गुबुन उग्रपन्थीफोरजों जायाखै गुबुन उग्रपन्थी लिडारफोरजों रिभलिउसनारि लिडारफोरजों फार्स्ट ट्रेक जायाखै रन्जन दैमारिनि बेलायाव मानो फार्स्ट ट्रेक जाखो बे खोथाखौथ' सोङाखिसै बिथांमोना दा दिनै बिथांमोना गावसोरखौसो राइट होननानै लाबाय थायो बेनो गोरोन्थि जादों दिनै एमपि हिसाबै बिथांमोना
बिथांमोनखौ खौरांगिरिफ्रा सोङो रायजो राजाफ्रा लेक्सार होनो लिङो बेखौनो बिथांमोना गोग्गानानै दिनै जानला मानला खोथाफोरखौ बुंबाय थानाय नङा जानाय नङा बर'नि हिस्ट्रिया जाबाय रिभलिउसननि हिस्ट्रि रिभलिउसनजों लोगोसे पलिटिक्स फैदों पलिटिक्सजों लोगोसे डिसकासन आरो टकआबो फैदों ओंखायनो लामाया मोनथाम फार्स्ट रिभलिउसन मुभमेन्ट सेकेन्ड पलिटिक्स एमएलए एमपि नांगोन थार्ड डिसकासन मोनथामबो पेरेलेलि थांनांगोन बेजोंसो सलुसना जागोन दा बिथांमोन बुंनाय बायदि जुदि जोङो आखाइ हेबना थाबाय थायोबा अब्लाथ' बड'लेण्डआ जाना फैनाय नङा मानो नेवसिगारदों मानोना 1992 मायथाइयाव भुपेन्द्र सिंह कमिटिया बिराद गिदिर पेज 200-300 पेजनि रिपर्ट होलांखाबाय आरो बेवहाय बै रिपर्टआवनो माखासे नेगेटिभ खोथाफ्रा दङ आरो जिके पिल्लाया फैबा मालाय बिनिख्रुइ मा गोदान रिपर्ट बरननो गोदान रिपर्ट बरननो हानायथ' जेबो गैया आरो कमिटि मोनसेनि रिपर्टजों गभर्नमेन्टआ रायजो दायो नामा कमिटि मोनसेथ' दाया जिके पिल्लाया बड'लेण्डआ जासिगोन होननानै फोसावनो फैनायबा जों वेलकाम खालामगौमोन जों माला होगौमोन जोङो बिथांमोनजों हाजार मानसि लोगो जाफानानै वेलकाम खालामगौमोन जिके पिल्लाय खिन्थु बिनि सिगाङावबो जिके पिल्लायजों आं खननै खनथाम रायलायदों जि समाव बिटिसिआव बिदा फंबायनि गावथारलायनाय जादों बुथारलायनाय जादों बै समाव जिके पिल्लायजों आं खनले रायलायनो मोन्दों आरो बै समाव बिथांखौ सोंदों जे नैबे इस्युखौ सल्भ खालामनांगौ बोरै खालामनो बोरै खालामा बिथाङा बुंदों जे बिटिसिनि सायाव माबा मोनसे दिनै हारसाफ्रा नोंथांमोननो होगोन बेबायदि लामाखौ नुहुराखै गतिके दिनै बिथाङा बुंनाय बायदि जिके पिल्लाय कमिटिया फैबानो जे बड'लेण्डआ जागौमोन बड'लेण्डनि खामानि जागौमोन बेवहाय जेबो गैया कृष्ण कमिटि बानायदोंमोन तेलेंगानायाव आरो इन्डियायाव बेबायदि हाजार कमिटि गोग्लैनानै दङ पार्लियामेन्टनि स्टेन्डिं कमिटि गोग्लैनानै दङ गोबां कमिटिनि रिपर्टआ गोग्लैनानै दङ कुनु मोनसे कमिटिनि रिपर्टखौ लानानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया डिसिसन लानाय होनना बुङोबा 80 बिजौआव साननो हानाय जिर' नङा 80 बिजौआव साननो हानाय ओंखायनो पिल्लाय कमिटिजोंसो बड'लेण्डआ जागोन होननाया 100% रं खोथा बिथांमोना जास्ट 2014आव पिल्लायखौ लाफ्लानानै आर'नाइ होनानै रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरदोंमन अब्ला जों बुंबाय जे मानो पिल्लाय कमिटि डाइरेक्ट हम मिनिस्ट्रिया दायित्व लानांगौ हम सेक्रेटारिया दायित्व लानांगौ जइन्ट सेक्रेटारि हमा दायित्व लानांगौ आरो दिनै बिनिखायनो जों डाइरेक्ट हम मिनिस्ट्रिया रायलायनो गोनां जादों हम सेक्रेटारिया रायलायनो गोनां जादों हम मिनिस्टारा गावनो थानानै जों मिटिं खालामनो गोनां जादों मानोना जोङो मोननै मोनथाम लेयार खालामनानै कुनु लाब गैया दिनै इन्टारलकिउटर होदों इन्टारलकिउटरा रायलायनानै मा खालामनो गाबोन हम मिनिस्ट्रियावनो हैफिननांगोन गतिके जोंनो मानो स्पिड ब्रेकार नांगौ जों बुंदों डाइरेक्ट हम मिनिस्ट्रियानो रायलायनो हायोबा हम मिनिस्ट्रिजोंनो रायलाय दा नंखायनो बिथांमोना दिनै मा मावगोन मा मावा जाथिनि थाखायथ' गथा जेबो मावनो हायाखै दिनै कार्बि आंलंनि इस्युआ बिथांमोननि दायित्वमोन 2003आव एकर्डआव दंखायो क्लज नाम्बार 8 कार्बि आंलंनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना बेसे बोसोर थगायबोखो नैबे पार्लियामेन्टआव जागोन बै पार्लियामेन्टआव जागोन केबिनेट पास जाखाबाय उमुक पास जाखाबाय अमा बायनानै जादो मैसो बायनानै जादो दिल्लीयाव बयबो फैदो रंजानो बायदिसिना खोथाखौ जों खोनाबाय थायो रायजो राजाफ्रा जोंनो खोन्थाहरबाय थायो दिनै कार्बि आंलंनि इस्युखौनो बिथांमोना बारहोनो हायाखिसै दा बेबो दुखुनांथाव जोङो ट्राइपार्टाइट टक खालामनायाव गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनदों कार्बि आंलंनि इस्युखौ खुनु ट्राइबेल इस्युजों जाबफानो मोना बेखौ सेपारेटलि बेखौ पास खालामनांगोन उनाव बिथांमोना दिनै हाइजेक खालामना लानानै गाबोन मावगोन समफोर मावगोन दिनैसिम कार्बि आंलंनि इस्युखौ मावनो हायाखिसै दा पार्लियामेन्टारियान हिसाबै जिखिनि दायित्व दङ बे दायित्वखौ बिथाङा मावनो हायाखै आरो बिथांमोननि दोलोआ जिखिनि फिसा समस्या बै समस्याफोरखौबो समाधान खालामनो हायाखै दिनै लेखाया दासिमबो मोनाखै आं नुदों बिथाङा बबेबा WhatsApp ग्रुपफोराव लिरलाबायदों लेखाया मोनजोब्बाय जोङो हिसाब खालामनानै दाख्लैल'सो टेक्स्ट बुक प्रडाक्शननि चेयारमेनजों रायलायहैनाय जादों थाउजेन्डस अफ लेखा मोनाखै चिरां जिल्लायावनो 10,000 लेखा मोनाखै गोबां जिल्लायाव लेखा मोनै दङ दायो बे लेखाफोरखौ मानो मोनाखै स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखिसै मास्टार गावसोरो 15 बोसोर कंग्रेसजों थाबाय 12 बोसोर नै बिजेपिजों 2 बोसोर जाबाय सेपारेट डाइरेक्टरेटखौ होनो होननानै तरुण गगैखौ बेसेबांबा बुंहोबाय थाङै थुङै सेपारेट डाइरेक्टरेटआ फैनानै बिजेपि गभर्नमेन्टनि दिनाव सेलसो जाफैबाय सेलाव सासे आइजोखौ अफिसार होना दोनदों जेबो फैसा थाखा गैया जेबो गैया खामानि मावनो हाया बर' बिजोंनि अबस्थाया सारा आसाम नाङै गाज्रि अबस्था जाबाय दा नैफोर खामानिखौ मावनो हायाखै फरेस्ट डुवेलार्स एक्ट सनितपुराव थानाय हानि बिटिसि ओनसोलाव थानाय फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' आइ आफा रायजो राजा गुबुन ट्राइबेलफोरनो हानि मोन्थाइखौ बिना होनांगौमोन दुखुनांथाव दिनै आब' प्रमिलाखौ बिथांमोना एमपि दैखांहरदों एमपि दैखांनायाथ' जेबो नङा जों मिथिगौ आब' प्रमिलाया जेनोबा जेनथोंसै एमपि जानानै देरहाना थाङोबा थांथोंसै उनाव बिथांनि सिदा खालि जायोबा आमखानि बाजैखौ होगोन थुमखानि माने मेदामखौ होगोन होननाय खोथाफ्रा सोलिलायगासिनो दङ दा आब' प्रमिलाखौ नारखांनानै बाहेर खालामनोसो नागिरदों बिथांमोना जेरै रेसपेक्ट होनानै बुंदों खोथाखौ जुदि रेसपेक्ट होयोबा आब' प्रमिलानो मन्त्रिनिख्रुइ बांसिन रेसपेक्ट जेरावबो गैया सासे आसामनि केबिनेट मन्त्रिनिख्रुइ सासे एमपि आरो रेसपेक्टफुल जानो हाया गतिके दिनै बिथांमोना मा खालामखो WPT मन्त्रिया बर'नि आखायावनो बेसेबा गोबाव थाबाय सनितपुरनि हाखौ मावना होनो हादिया नगावनि हानि माने फरेस्टनि ओनसोलनि खामानिखौ मावना होनो हादिया ट्राइबेल बेलेन्ड ब्लक दलगाव ट्राइबेल बेलेन्ड ब्लक गोबां ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव दिनै मालाया बे दखल खालामबाय बिगासेबो हाबो सेफिनो हायाखिसै मा मावदों दिनै जोंनि सोलोंथाइनि समस्याखौथ' मावनो हायाखै रांखान्थि जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखै बिटिसिआव हाग्रामा महिलारिया गावनो दाख्लै गावसिनि काउन्सिल ओंखारनानै बुंबाय एबार आमी हाइकर्ट दिम
मानो हाइकर्ट होनांगो WPT आनो नडेल एजेन्सि BTC खौ इमप्लिमेन्ट खालामनायनि मानो आबु प्रमिलाया मोनसेबो एक माने बिलखौ पास खालामनो हायाखै मानो चन्दन ब्रह्मआ मोनसेबो बिलखौ पास खालामनो हायाखै होमबालाय बेवहाय मा थाम्फै बुथारबाय थादों बिथांमोना रिजेन होनांगौ हायाबा बे एसेबां मानसि थैनानै हाजार हाजार मानसि थैनानै मोननाय BTC खौ दिनै लिगेलि कन्स्टिट्यूशनेलि जुदि बिथांमोना थिक खालामनानै लानो हायाबा दिनै बाजेट बानायनायनि बेवहाय माने प्रभिजन दङमोन बाजेटखौ आसाम गभर्नमेन्टआसो बानायना हरो फैसाया मा मोनबोखो 300 कोटी 400 कोटी आसामनि 12% पपुलेशन BTC ओनसोलाव दङ गतिके 12% आसामा 10,000 कोटी बाजेट बानायोबा जों 1,000 कोटी मोननांगो आसामा 12,000 कोटी बानायोबा जोङो माने 1200 कोटी मोननांगो जों मा फैसा मोनखो दिनै फैसाखौनो मोनाखै जोंनि ओनसोलाव दा गोबां स्किम दिनै थगाय जादों कुनु रुल गैया हाजार हाजार ट्राकआव अन्थाइया लांनानै बांलादेशआव फानायदों बेवहाय लामा बानायनायनि नामाव केसारनि पारमिसन होदों बे अन्थाइफ्रा दिनै बोनानै लांजोबोबा भुटान हाजोआवबो अन्थाइया जोबगोन इयुनाव जोंनो नांगौ अन्थाइफ्राबो जोबजोबगोन थाखा फैसायाथ' मा मोनखो बर'फ्रालाय सोरबा साफा सानै बिथांमोननि मावथिफ्रा ओरैनो माने हुना हरनानै 100-200 मोनजानायनि बादै मा मोनजादों हयथ' सोरबा EMGMफ्रा गरफा गरनै मोनदों खोमा खिन्थु रायजो हिसाबैथ' जेबो लाब गैया आसनिखौ मा बुंनो साख्रि बाख्रिथ' होनो हाखायाखै टेट मास्टारफोरनोबो साख्रि होनो हाखायाखै बबे खामानिखौ बुंनानै फोजोबनोनो हाया ओंखायनो गावजों गावनि डिबेटखौ जों खालामनो लुबैया दा बिथांमोनखौबो बेखौनो खावलायो जों मानो नांलायनायाव एसेबां गोसो होयो पार्लामेन्टआव नांलायहैथां एसेम्ब्लियाव नांलायहैथां पार्लामेन्टआव मा फिथा सोना थायो नामा एसेम्ब्लियाव माबा फिथा सोना थायो नामा खुगायाव बेवहाय नांलायहैथां बिनानै लाबोबाव आरो गरनै जोंबो माला होगोन ना बिबार माला नङा होमबा जोंथ' समायखिरा लायाखैना आइ आफानि खर' हमनानै बिश्वजित दैमारिया मोजां मावबा जोङो बेखौ बराया हाग्रामाया मोजां मावबा बेखौ बराया होननानै जोंथ' आइ आफानि खर' हमनानै समायखिरा लायाखैना आब' प्रमिलाया मोजां मावबा जों बराया दा बिथांमोननिया गिदिं गिदिं टारगेटआ एबसु टारगेटआ आमखा आमखि टारगेटआ बे जोंलाय बिथांमोननि मा खहा खालामदों बिथांमोननि थोरसिनि ओंखामखौनो सेना जादों ना बिथांमोननि राजा लामायाव लामा गारि सालायनायखौनो हमथादों ना बिथांमोननि जौ सेरेब एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्ट न' लुनायखौनो बादा हैदों जोंथ' जेरावबो होबथायाखै माव नोंथांमोननि खिन्थु 15 बोसोर बर' आइ आफा रायजो राजाया नुबाय माने दिनै NDBनि चेयारमेना फाउन्डार चेयारमेना दिनै थैजासे जेल जोबनो गोनां जाबाय बिजों लोगोसे 9 जना NDBनि सावरायनाया दावखोआखिसै आं 60-80 जन सेंग्राफ्रा NIA नि केसाव हाबनानै दङ जेंनाखौ सुस्रांनांगोआ बर' हारिनि थाखाय सबसे गिलिर बिबान दायो बै सेंग्राफ्राबो सोरबा बिमानि सोरबा फिसानि बिफानि आगोमा फिसा जों बायदिनो नों बायदिनो आरो बियो गाव गोसो जानानै थाङाखै बर'फोरनि जांख्रिथाय सोमावसारनाय हादोर मोननांगो रायजो मोननांगो गावनि मोनथायखौ मोननांगो होननानै आन्दोलन जानाया 30-40 बोसोर सिगांनि खोथा आरो बिखौनो होसोनानै जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा सोरबा मेट्रिक पास जानानै सोरबा मेट्रिक फेल जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै हायार सेकेन्डारि फेल जानानै BA पास जानानै BA फेल जानानै हारिनिनो मावनोसै होननानै सोरबा राजा लामायाव फैदों सोरबा अस्त्र लानानै हाग्रायाव थांदों दा बिथांमोनखौ दिनै उद्धार खालामनांगो बासायनांगो बर'नि जेंनाखौ सुस्रांनांगो बै खामानिफोरखौ मावनांगो सोरनि बिबान 3 खनायारि सावरायनाया बोरै जायो बिखौ बिथांमोना जोंनो लिरनानै फोरमायनांगो आरो जों रायलायनांगो लिंनानै जों थांगोन दिनै लिंहरो गाबोन लिंहरो दा हराव लिंहरो समफोर फुङाव लिंहरो एनि टाइम जों थांगोन क'क्राझाराव रायलायो बाक्सायाव रायलायो उदालगुरियाव रायलायो आसामाव रायलायो फरेनाव रायलायो जों थांगोन आरो जोंनो फोरमाय 3 खनायारि सावरायनाया ओरैसो जायो गोसोम गोसोम गस्ला गानना थांनांगोन ना गुफुर गुफुर गस्ला गानना थांनांगो 3 खनायारि सावरायनायाव जौ लोंना थांनांगोन ना अमा बेदर जाना थांनांगो जोंनो बुजाय लेखा लाना थांनांगोन ना कलम लाना थांनांगो 3 खनायाव थांनानै थांग्रोमोना जोलायहैनांगो ना गोबालायहैनांगो जोंनो फोरमाय नङा होमबा बिथांमोनाथ' बिराद एक्सपार्ट 3 खनायारि सावरायनायाव जोंनो बुजाय दायो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जोंनि आसामनि इन्डियानि डेम'क्रेसिनिफ्राय जोंनि परिबेसनिफ्राय जोंनि थासारिनिफ्राय जेरैबायदि रायलायोबा जेरैबायदि डिबेट खालामोबा जेरैबायदि नांलायोबा जोंनि इस्युखौ जोङो बिख'नानै लाबोनो हागोन जोंनि बुजिनाय बे खामानिखौनो जों मावदों जोङो पलिटिकेलि लबिखौ जि लेभेलाव खालामनांगौ बेखौनो खालामबाय थादों जोङो बिउरोक्रेटिक लबिखौ जेरै खालामनांगौ बेखौनो खालामबाय थादों आरो दिनै बिथांमोना बुंनाय बायदि जोंनो लायनो लाल साहा लोंहोनांगौ बिस्कुटजों होनानै हाग्रामा महिलारिसो खोन्थाहरोनो दा बेनो जुदि राइटबा एसेबां पावारफुलबा भारतनि हम मिनिस्ट्रिखौ प्राइम मिनिस्टारखौ साहा लोंहोनांगौखौबो बुंनो हानाय जाबायबा हाग्रामा महिलारिया अब्लालाय मानोथो दिनै जेलाव थानाय सेंग्राफोरखौ बरनाखिसै मानोथो दिनै रायजो राजाफोरखौ सान्दुं अखायाव आन्दलनाव लाबोनो होखो नोंथाङा सावरायनानै मानोथो थाब सलुसन खालामनो होआखै फैना सिगाङावनो बड'लेण्ड जेंना दङ आवगायनानै फै रायलायनानै फोजोबनानै हो एसेबां पावारफुल मानसिया दा बियो जेबो नङा मानगोनां आं रायजोफोरनिसिम खावलायनो नागिरो रायजोफोरखौ थगायनो नागिरदों आरो रायजोफोरखौ थगायनो नागिरदों दाख्लै बावै बुंबाय NDBनि आङो फैसा खांग्रा सिगाङाव बुंदोंमोन माने माबाफोर मोनोबा बेखौ होनोसो नांगोन ना बेंटलाव दा रायजोफोर NDBखौ आं रेसपेक्ट खालामो NDBआ बर' हारिनि थाखाय रेभुलुसन खालामदों NDBजों नंगौ एबसुनि दैदेनगिरिफोरा सोरबा आखायाव थैनो गोनां जादों NDBनियावबो थैनो गोनां जादों सोरनियावबो थैनो गोनां जादों बर'नि जारिमिना
गोसोम जारिमिन खास्रि बिस्रि गावजों गाव बुथारलायनाय जारिमिन आरो सोर खैजोना बुथारखो बेखौ टेबोलाव लेखा लाना जिरायोबा हयथ' बयनियावबो ब्लेमा फैगोन नों साबेसे बुथारखो आं साबेसे बुथारखो बैयो साबेसे बुथारखो दा बेफोरखौ दिनै बावलांजोबनानै जोङो बिदा फंबाय जिखिनि थांनानै दङ एनडिबिआनो जा एबसुआनो जा बिएलटिआनो जा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा दिनै बयबो लोगो नांनानै खौसे जानानै जोंनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय आवगायलांनायासो जोंनि खामानिमोन दा बिथाङा जेरैबायदि बुंदों बिथाङा लायनो सोमावसारनायनि समाव आं एनडिबिनि फैसा खांग्रामोन बिथाङा बबे सनाव सोमावसारदोंमोन आंनि जारिमिना जोबोद गुसुं आङो तामुलपुरनि सौरागुरिनि जोबोद जौ फाग्ला सासे बिफानि न'खराव जोनोम जानाय सासे सेंग्रा उन्दै समनिफ्रायनो हालेवदों आङो हाजिरा मावदों आङो खैला जावदों आङो गासैबो खामानिखौ लेखा फरायदों नाथाय बेजों सेर बड'लेण्ड आन्दलनखौ सानसेबो गाराखै आंनि हिस्ट्रिया बे बिथाङा आंखौ माला फैसा खांनाय नुखो आंबोथ' खोनादों बिथाङा मोनसे समाव सोरबा लिडारनि गारि सालायोमोननो आं बेखौ बुंगोन नामा गारि ड्राइभार होननानै दिनै नरेन्द्र मदिखौ सायावाला होनना बुंदों नरेन्द्र मदिया गावखौ सुखिदार होननानै बुंदों बेजों मा डिबेट ओंखारदों बेफोरजों मा बुंनो नागिरदों दिनै मानसि खावनाय माबा खावनाय आंबो बुंजोबनांगोन माथो सोरखौबा गावथारदोंमोन सोरखौबा बोस्लिंदोंमोन सोरखौबा दाय गैयैयाव बुथारहैदों बेफोरखौ हिसाब खालामलायबाय थायोबा मा ओंखारनो आंनिया 6टा ओंखारगोन नोंनिया हयथ' 100टा बारा ओंखारगोन मानो नोङो मोनसे हाथियार लाग्रा संगठननि लिडारमोन आरो हाथियार लाग्रा संगठना मा मावो बेखौ बुंना फोजोबनो हानाय नङा आं कुनुदिन हाथियार लाग्रानि नङा आं कुनुदिन हाथियार लाग्रानि नङा आरो आंनि डायरियाव मानसि बुथारनाय मानसिखौ हिंसा खालामनाय मानसिखौ मुगैनाय बे गोरिबनो बे ओंखाम मोनजा रोङैनो बे खानानो बे मेगन नुयैनो बेखौ मुगैनांगौ बेखौ जोगारनांगौ होननाया आंनि डायरियाव गैया मानोना आं ओरैबायदि गोरिब गुन्द्रानिफ्राय फैनाय खमसे खम 5 बोसोर आंनि ओंखाम संग्रा उन्दुग्रा न'आ प्लास्टिकनिसोमोन दा बिनिखायनो दिनै आं बेफोर खोथाखौ मिथिगौ आंनि बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगौ ओंखायनो आंबो समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया अब्ला सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा XYZ नि बिनि खोथा माने बायदिसिना बानसावनाय क्रिटिसाइज खालामनाय माबा माबि बुंनाय आंनि खोमायाव 1 किन्सितबो 1 बिन्दोबो जेबो खहा खालामनो हाया जेब्लायसिम जेंनाया सुस्रां जाया जेंनाया सुस्रां जाखालि आं गावनो बिदाय लागोन आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय MLA MP जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' उरखाव गोरा ब्रह्मआ सोरखौबा जुदि बुङोबा बयनिख्रुइ फिट जुदि MP नि थाखाय केन्डिडेट होनोबा बियो मा जाबाय उरखाव गोरा ब्रह्म ओंखायनो आं खावलायगोन जिहेतु हाग्रामा महिलारि मोना बड'लेण्ड बिखाला हाग्रामा महिलारि मोना बड'लेण्डनि खोथाखौ बुंखाला 100% बड'लेण्ड मोना होननानै गोरबोआवनो बोननानै लाखाबाय बेखौ सोलायनो हाला हाग्रामा मोना नोंथाङा मोनसे खोथाखौ फंसे बुंदों फंनै बुंदों सानसे बुंदों मायबा सानफ्लांनानै बुंदों होनना हमना लानो हागोन 100 बार बुंनायनि उनाव दिनै बर' रायजो राजाफ्रा खिन्थु गुबुन खोथा साननांगौ जेबो गैला बियो 100% हाग्रामाया बिखायाव लिरना लाबाय जे बड'लेण्डखौ आं जाहोआ बड'लेण्ड आन्दलनाव आं बाहागो लाया आरो बड'लेण्डआ जायोबा आं BTC सुक्ति खालामनायनि मान सन्माना आंहा सेस जागोन ओंखायनो आङो एनादार मोनसे सान्दुं अखा थांनानै सरकारजों माने नांलायनानै जेल जानानै पुलिस मिलिटारिजों नांलायनानै आं बेबायदि खामानि मावनो गोसो गैला ओंखायनो गैयाथाय गैया बड'लेण्डखौनो जानो होला जेरैखि जाया बड'लेण्डनि नेगेटिभ केम्पिंआव बियो थांबाय थाखासिगोन ओंखायनो रायजो राजाफ्रा मोनसेबो भटखौ आद्रि खालामालासिनो क'क्राझार समस्तियावथ' 100% उरखाव गोरानो होनांगौ उरखाव गोरा ब्रह्मनो होनानै देरहाहोनांगौ आरो बड'लेण्ड आन्दलननि जों जेरैबायदि खस्थ' खालामदों रेल लामा राजा लामा बेवहाय 30% बिबानखौ खिन्थु उरखाव गोरा ब्रह्मआ लाहैगोन आंहा बेयाव बिसास दङ मानो दिनै 20 बोसोरनि एक्सपिरियेन्सआव आंहा बिसास दङ उरखाव गोरा ब्रह्मनि सायाव जे बिथाङाबो नङाबा सोरबा आमखा XYZ बायदि ओरैबायदि पार्टियाव थांनानै थोरैबायदि पार्टियाव थांनानै बिथाङाबो MP जाहैनो हासिगौमोन MLA जाहैनो हासिगौमोन फैसा खामायनो हासिगौमोन बिथांमोननि बायदिनो क'क्राझाराव माने गोजौ न' लुनो हासिगौमोन गिदिर गारि बायनो हासिगौमोन आंनि मेगन सिगाङावनो बिथांनो गोबां नेशनेल पार्टिफ्रा अफार होदों जोंनि जानानै केन्डिडेट जा जों फैसा थाखा होगोन खेबसे नङा खेबनै खेबथाम होदों जोंनि जानानै केन्डिडेट जा जोंनि पार्टियाव हाब राज्य सभायाव होगोन जोङो गोबां खोथा बिथाङा आंनि सिगाङाव बुंदों खिन्थु बिथाङा न' जेरैबायदि बड'लेण्ड समस्याखौ लाना बर' रायजो राजाया लुबैदों आं बेखौ फोथाय खेबस' खालामनो हाया जेब्लायसिम बड'लेण्डनि जेंनाया जोबा बर' जेंनाया जोबा आरो बर' जेंना जोबनायनि उनावबो इभेन आं रावबो पार्टिजों थांनो गोसो गैया नांगौबा राजनितिखौनो गारगोन आरो देग्लायबो बिथाङा MP जानो गोसो गैयामोन बिथाङा खनले बुंदोंमोन NDBनि दैदेनगिरिफोरखौ जोंखौ बयखौबो बुंदोंमोन जे गुबुन केन्डिडेट नागिरदो जों बुंदों जे गोदान केन्डिडेट सासे हरनानै दिल्लीनि दरखंखौ संनायावनो दिल्लीनि लामाखौ संनायावनो दिल्लीनि पार्लियामेन्टखौ संनायावनो दिल्लीनि लिडारफोरनि गोसोखौ संनायावनो 3 बोसोर थांगोन जोंहा एसेबां सम गैला नोंथाङा देरहाना थांनांगौ आरो अखानायैनिफ्रायनो
इन्डियानि पार्लियामेन्टआव थांना खामानि मावहैनांगौ खोथा बुंनांगौ लबि खालामनांगौ जेराव जि टिम बानायनांगौ अल इन्डियायाव टिम बानायहैनांगौ नोंथाङा खेबसेनि थाखाय गसंबावदो जोङो थैथां जुजिगोन जोंहा थाखा फैसा गैयाबाबो आरो रायजो राजायाबो थियारि जाखाबाय बिपिएमनिबो माखासे मानसिया अलरेडि गाहाय लेभेलाव थियारि जाखाबाय खालि बिथांमोना बुंगासिनो दङ जे जोंनो लास्ट मुहूर्तआव फैसा रानफैगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा रानगोन बेदर बायनानै होगोन बेफोरखौल' एसे नोजोर होदो होननानै जोंखौ बुंगासिनो दङ दा नंखायनो बयबो रेडि जाजोब्बाय नोंथाङा गेलेनांगौ जेरैखि जाया देरहानांगौ आरो रायजोनि खामानि मावनांगौ आरो दिनै हिरा सरनिया मोननि खोथाखौथ' खोनाबाय मैया जे बिसोरो ज' जाफिननो नागिरबाय ज' जाफिननानै बड'लेण्ड बर'खौ फेजेननो नागिरदों अब्ला बर'आबो ज' जानांगौ आब' प्रमिलाया मन्थ्रियैनो थाथों आब' प्रमिलाया मन्थ्रियैनो थाथों आरोबाव मन्थ्रि जाबावथों मन्थ्रि जायै जायै बिथाङा खामानि मावथों उनाव थांनानै बिथांनो जों मा सनमान होनांगौ दाबो जों गोरबोजों सिबिखायो उनावबो सिबिबावगोन सिबिनाय आरो एमपि बानायनानै खामानि मावनाय मोननै डिफारेन्स दङ दा नंखायनो बिथांखौ रोङा बिथांखौ हाया होननानै आं बुंनो नागिराखै जों बयबो श्रद्धा होयो सासे बर' रिभलिउसनारि आइजो जोंनि बयनिबो सासे आइकन बे हिसाबै जों रेसपेक्ट खालामो नाथाय एमपि हिसाबै नङा एमपिखौ जोंनो खामानि मावनो हानाय मानसि नांगौ ओंखायनो अलरेडि जोंहा रेडिमेड दंखायो बे मानसिखौनो जोङो दैथायहरनांगौ बेखौ जों लुबैयो आरो मंगलदै समस्तियाव जोङो खेबथाम बिजेपिनो होबाय बिपिएफआ कंग्रेसजों दङमोन बै समाव जों बिजेपिनो होदो आरो बिजेपिया जोंनो खोथा होबाय थादोंमोन देरहाना थाङोबा जोङो बड'लेण्डनि समस्या समाधान खालामगोन थांनाय खेबसेयावबो बुंदों ओंखायनो जोङो देग्लाय बिथांमोना खोथा लाखियैखाय जोङो बेवहाय प्रदीप दैमारिखौ जोङो केन्डिडेट होदों प्रदीप दैमारिया मोनसे समाव एबसुनि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावबोदों बड'लेण्ड आन्दलनखौ दैदेनबोदों गोबां सम खामानि मावबोदों दा नंखायनो मंगलदै समस्तियाव जोंहा जिखिनि 2-2.5 लाख बर' भट दङ बे बर' भटखौ खौसे होनांगौ आरो गुबुन हारिफ्रा दा जोंखौ बुंदों जिहेतु आनसलिकता बाद होननाय आसामाव जेबो गैला ओंखायनो जोङो नोंथांमोनजोंसो ओंखारसिगोन होननानै हारसा बांगाल गोबाङानो बुंगासिनो दङ ओंखायनो प्रदीप दैमारिखौ माने जेरैखि जाया प्रदीप दैमारिनि जाना खामानि मावनांगौ आं रायजो राजाखौ खावलायदों आरो गोबाङानो बुंगोन बिथांखौ उथायगोन माबागोन जों बेबायदि जेबो रायलायाखै मानोना जोंहा बे ओनसोलखौ लानानै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं आरो बेजों लोगोसे सनितपुर जिल्लायावबो जोङो बिजाथि जों दैखांनो नागिरदों मानो जोंनि बड'लेण्डनि सिमाया सानजाहा बारायलांनांगोन आरो सानजाहा बारायलांनांगौबा जोंहा जोंनि बिजाथि नांगोन जोंनि जानानै खोथा बुंग्रा मानसि नांगोन आरो दिनै नङाबा बै पार्टिफोरखौ बै ओनसोलाव राजनिति खालामग्राफोरखौ गंलाय होनांगोन जे नोंथांमोना जाहाथे गाबोन समफोर देरहाना थाङोबा बड'लेण्डखौ होबथानो मोना बे सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला बे सानजानि गामिफोरखौ बड'लेण्डआव हाबनायाव होबथानो मोना बे खोथाफोरखौ दिनै बिपिएफआबो रायलायनांगौमोन बिपिएफआबो रायलायनांगौमोन जोङो बिथांमोनजों जेरैबायदि जों रायलायो बिथांमोनाबो रायलायनांगौमोन थाङै थुङै मैया दाख्लै राजनाथ सिंखौ लोगो हमनायखौ बिथाङा बुंहैदों जे आथिं हमहैबाय होननानै दा दिनैसिम आङो नुदों नुनानै मिनिनोबो ओंखारदों दुखुबो नांदों दुखु नांनाया मा बोरै जोंनि माने सासे नायल' जायल' रायजो सभानि एमपि रायजो सभाखौनो इण्डियायाव सबसे हाइस्ट फराम होननानै बुङो इन्टेलेक्सुवेलफोरनि फराम बेवहाय एमपि जाहैलायनाय गोलाव समनि बड'लेण्डनि दैदेनगिरि सोमावसारग्रा बिश्वजित दैमारि दाया बोरैबायदि बेबायदि बुंनो हाखो होननानै आं गावखौनो नुनानै एसे दुखुबो मोनदों मिनिनोबो ओंखारदों दा जों जुदि आथिङाव हमहैबायबा बे 50 बोसोराव जेसेबां बर' लिडारफ्रा रायलायहैदों बियो मा आथिङाव हमनाय ना रिकुवेस्ट खालामहैनाय ना फाफ्लियाव फाफ्लि माने दांनानै खामानि मावनाय बिथांमोना बुंदों जे जों आथिङाव हमाखै जों फाफ्लियाव हमनानै लोगो जादों फाफ्लियाव हमनानै लोगो जादोंबालाय मानोथो मोनसेबो खामानिखौ मावना लाबोनो हायाखिसै बेखौथ' आसरित खोथा दा दिनै बिथाङा बुंदों जे अलरेडि सरकारा बायबाय सरकारा पलिटिकेल टार्मा जोब्बाय सरकारनि खिन्थु दिनै अफिसखौ बिथांमोनानो नायगासिनो दङ आरो खामानिया सोलिगासिनो दङ खामानिया सोलियाबा देशानो बन्द जागोन माथो दा दिनै खामानिया जिहेतु सोलिगासिनो दङ बेराफारसेथिं बड'लेण्ड इस्युखौ लाना जोंहा सावरायनायाबो सोलिगासिनो दङ आरो लास्ट जोङो थांनाय 4 तारिखआव जेला हम मिनिस्टारखौ लोगो मोन्दोंमोन बिथाङा बुंदोंमोन जे 13 तारिखआव पार्लियामेन्टआ जोबगोन 14 तारिखनि उनाव नोंथांमोनजों मोजां ट्राइपार्टाइट टक खालामगोन थांनाय 5 बोसोराव मावनो हायै खोथाफोरखौ रायलायगोन आरो जोङो दायो मा जोबथारनाय समाव मा खालामलांनो हायो मा बुंलांनो हायो खुला खुलि रायलायगोन नोंथांमोना माने धैर्य हम आरो जोंजों लोगो हमफैनांगोन 13 तारिखै पार्लियामेन्ट जोबनाय लोगो लोगोनो पार्लियामेन्ट इलेक्सन डिक्लेयार होनायनि सिगाङावनो नोंथांमोनजों रायलायगोन बे खोथाखौ बिथाङा होनानै दोनदोंमोन नाथाय दुखुनांथाव 14 तारिखआव पार्लियामेन्टआ जोब्बाय 14 तारिखआव थांनानै मा जाहैबाय पुलवामा हामला जाबाय बिनि उनाव एटाक जाबाय माबा जाबाय दिनै परिबेसानो गैया उनाव थाङै थुङै अफिसारबो बुंबाय एसे नेनांसिगोन दुखुनांथाव जाबाय मा जाबाय जोंबो खोथा बुंनो लामा मोनाखिसै जोंबो दुखु मोनबाय बेयो मोनसे नेशनेल क्राइसिस मा होननानै गावनि खोथाखौल' बुंहैबाय थानो ओंखायनो नेबाय थाबाय नेयै दाख्लै बिथांमोना एपइन्टमेन्ट होबाय रायलायनो लिंहरबाय जों थांबाय आरो बेवहाय थांनायाव सासे बिजेपिनि दैदेनगिरि सासे दङमोन बेवहाय दा बिथांमोनजों रायलायनानै जोङो जोंनि खोथाखौ बुंबाय जों रिटेनबो होबाय जों गासैबो खोथाखौ बुंनानै फैबाय जे टकआ कन्टिनिउ जानांगौ बन्द जानो मोना
आरो नेक्स्ट सरकाराव फैयोबा नोंथांमोनानो जुदि फैयोबा जे जि जायगानिफ्राय स्टप जादों बे जायगानिफ्राय आवगायना लांनांगोन आरो दानो इन्टारल'कुटारखौ नोंथाङा इन्सट्राक्सन होखा होम मिनिस्ट्रिखौ दानो जिखिनि केपासिटि दङ बेजों नोंथाङा मिनिमाम केपासिटि बा इन्सट्राक्सन होलां जे टगा जाहाथे कुनु दिन इलेक्सन प्रसेसआव बन्द जानो मोना मानोना रिजाल्ट होनायसिम मा होनायसिम 4 माससो 3 माससो थांसिगोन आरो गोदान सरकार जानानै 3 माससो थांबावगोन गतिके 6 मास 7 मास बे कमप्लिटलि बन्द जानानै थागोन जों बेखौसो बुंदों जे जिहेतु सलुसनखौ खालामनो थाखाय आइबिनि मानसिफोर होम मिनिस्ट्रिनि मानसिफोर बिउरोक्रेटफोरजोंनो रायलायखानो गोनां जायोब्ला अब्ला माखासे जोंनि इस्युसफोर नैखौ मानिनो हायो नैखौ मानिनो हाया नैबे जाथावा नैबे जाथावा बेखौ टगा कन्टिनिउ जाबासो मोनसे सलुसनाव सहैनो हागोन बे खोथाखौ जों रायलायहैदों बेथ' एसे खोमा नांगौ जेबो खोथा गैया बेफोर मा आथिङाव हमहैनाय जाखो आरो आथिङाव हमनो थाखाय मा सानसेल' 365 दिनाव बड'लेण्ड जायोबा आं 365 दिन आथिं हमनो थाखाय राजि दाख्लै मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय दिनै बिथांमोना जेरैखि जाया एसटि होनांगौ बर' हारिया मा जागोन मानगोनां रायजोफोर इस्युआ मोननै बड'लेण्ड आरो एसटि 6 एसटिखौ बिथांमोना दिनै होनो थाखाय बाब्राबगासिनो दङ बिथांमोना बेसेबांबा गरम एसटि होनांगौ एसटि होबा जोंनि हारिया मा थागोन बेखौ जोङो साननांगोन बै समावबो थांनानै जों होम मिनिस्टारखौ माने रिक्वेस्ट खालामहैदों गुलाम नबी आजाद माने राज्य सभानि अपोजिसन लिडारखौ जोङो खुलुमहैदों जोङो रिक्वेस्ट खालामहैदों जे जेरैखि जाया बेखौ होबथानांगौ गोबां कंग्रेसनि एमपिफोर बिजेपिनि एमपिफोर गुबुन एमपिफोर तृणमूल कंग्रेसनि एमपिफोर ओजों सिपिएमनि एमपिफोर बिथांमोनखौ लोगो हमनानै बोराइफोरखौ खुलुमदों सेंग्राफोरखौ रिक्वेस्ट खालामदों जोङो जे जेरैखि जाया मोनद' हारिनो एसटि होनाया बिला फैयोबा नोंथांमोना हमथानांगौ बिथांमोना जोंनो खोथा होदों जोङो केबखौबो फैनो होला नैबेखौबो फैनो होला दा जेरैखि जाया फैनो होआ होननानै जोङो बे खामानिखौ मावहैदों दा हारिनि थाखाय आथिं हमनो हायाबालाय मा हारिनि खामानि मावनाय जाखो हारिनि थाखाय 100 टाइम्स आथिं हमनो थाखाय रेडि बेवहाय आंहा खुनु लाजिनाय गैया आरो बेवहाय खुनु हारिखौ अपमान खालामनो थाङाखै आङो हारिखौ अपमान खालामनो थाङाखै दा दिनै सोरखौबा दादा दिदा नाङा फाङा खुलुमबाय थानायासो जातिनि सार्थआव सोरखौबा आथिं हमनो गोनां जायोबा मा लस जानो बेलाय 100 जन सेंग्राफोर गावथार जास्लायस्लाय 1000 जन सेंग्राफोर माने गावथार जास्लायस्लाय जोंनि बिनानावफोरा जुदि रान्दि जास्लायस्लाय जोंनि बिमाफोरा जुदि फिसा गोमास्लायस्लाय आंनि आथिं हमनायजों जुदि जेंना मोनसे सुस्राङोबा आं 100% आथिं हमनो थाखाय रेडि बिश्वजित दैमारिनिबो आथिं हमगोन आं 100 टाइम्स हाग्रामा महिलारिनिबो आथिं हमगोन आं 100 टाइम्स बिथांमोननि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ जुदि गाबोन WBT मिनिस्टारा बे हा हुखौ सनितपुरनि रायजोफोरनि मावना होनो हायोबा इमिडिएटलि बिनिबो आथिं हमगोन आङो सोलोंथाइनि जेंनाखौ फोजोबना होनो हायोबा बिथांमोननि मन्त्रिफोरनि आथिं हमगोन आङो सोर सोलोंथाइनि इएम दङ बिनि आथिं हमगोन बिटिसि ओनसोलाव बर' मिडियामनि मास्टारफोरखौ होजोबथो स्कुल कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबथो गासैनिबो साख्रिफोरखौ थिग खालामदों बिथांमोननि आथिङाव हमनो थाखाय आं 100 टाइम्स रेडि मानोना आथिं हमनानै दिनै आङो मोनसे खामानि आदाय खालामोबा मानसिनि जिउ जोबनायनिख्रुइ गोबां मोजां होननानै आं सानो आरो बेजों आंहा इज्जता लस जाया इज्जत होननाय जिनिसा सोरनिबा आथिं हमनायाव लस जाया बेवहाय अननाय आरो रेसपेक्टआ बारियोसो